खुलुमबाय लोगोफोर, दिनै बिराद गोबावनि उनाव नोंथांमोनजों रायलायनो लुगैनानै मोनसे भिडिअ लाबोबाय आङो। बे मैखुन, मा मैखुन होनो बेखौहाय, गोबोरखिनि मैखुन ना मा, जायखिजाया बाजारनिफ्राय बायना लाबोदोंमोन, ओमफ्राय बेखौनो एवनो नागिरदों। ओमफ्राय ओरैनो सिम्पोल एवगोन, ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै आं भिडिअखौ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायदो अननानै, ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो। फार्स्टआव आङो सायनानै सोमना दोनग्रोबाय, एम्फौ थायो, एम्फौ फिसा फिसानो बे गलांनाय बायदि, ओमफ्राय सुबाय, सुनानैहाय मैथा होना एवनोसै। नैबाव आं मालाबानो सामब्राम बानलु बिदिनो होनानैहाय एवबाय, बिनि भिडिअखौ लास्लाबनो बावबाय आङो, थालांबाय। ओमफ्राय गावनि दैयानो बिदिनो ओंखारखाबाय। ओमफ्राय दा आङो ओरैनो संख्रि एसे होनोसै, सिम्पोल, एकदम सिम्पोल। ओमफ्राय जिरा एसे, हालदै एसे होनानै, सामब्राम गुफुर हाइजें देना होनानै, ओमफ्राय मैथा एसे होनानै रानथाबजासे गावनि दैजोंनो फोमोननोसै, दै होला बेवहाय। दा आङो जिरा एसे होबाय, ओमफ्राय हालदै एसे होनोसै कालार ओंखारनायनि, ओमफ्राय हाइजेंजों सामब्राम गुफुर देनानै होबाय, आं होखांबाय, बेखौबो दिन्थिनाय जायाखिसै। ओमफ्राय दा खोबहाब एवनोसै आङो। ओमफ्राय नै दा बिदैया रानबाय, मैथा एसे होनोसै, खोबहाबनानै ल' फ्लेमावहाय अर फिसा होनानै एसे एवनायसै। मैथाखौ बाराद्राय गोखैद्राय जाजानो गिना एसे बोखांफिनबाय आङो, नांगौबा उनाव होफिननोसै होननानैहाय। ओमफ्राय दायो एवनोसै आरो रेबजासे, ओमफ्राय अर फिसा होनानै खोबहाबनानै दोननोसै, मोजां आराम मैथायाबो गुरै जासान्दि। ओमफ्राय बेबो मैखुनाबो एसे बिगाबा एसे गोरा गोरा जायोना, बेबो एसे रुइथाबथारनायनि आरोखि। ओमफ्राय खोबना दोननानै नै जोंहा दा मोनबायानोसै आरो, फ्राय मोनबाय। ओमफ्राय बिदैखौ एसे रानथाब होथारनोसै होनना एसे एवबावदों आङो। ओमफ्राय आंथ' एवनो रोङा, बारा संनायाव एक्सपार्ट नङा। नोंथांमोना माबायदि एवना जायो खोन्थाहरदो आंनो कमेन्टआव। अननानै साबस्क्राइब खालामनो दाबावथार, ओमफ्राय शेयारबो खालामनानै हो नोंथांमोननि लोगोफोरजों, न'नि मानसिफोरजों सापर्ट खालामदो दे।